हाबा जाखानाय हौवा हिन्जावफोरा दोनखारलांनायनिफ्राय गोजानाव था। उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय गोजानाव था। थिर खेला दाननायखौ बन्द खालामनांगौ। ड्राग्स गान्जा सोबनायनिफ्राय गोजानाव था। सक बाजाराव जौ सेरेब फाननायखौ बन्द खालामनांगौ। बायदि बायदि स्लगानजों रुपहि बाजाराव हानजा सुरदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि बाजाराव रुपहि दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, रुपहि दख'रा एबसु, रुपहि गुदि बर' थुनलाइ आफाद, रुपहि बियाब दुलाराय बाथौ गौथुम, रुपहि बाजार जौगाखां आफाद जथायै एन्टि ससियेल एक्टिभिटिज मनिटरिं कमिटि, रुपहि ओनसोलाव सोमजिनाय बायदि समाजारि जेंना आरो गाज्रि थासारिफोरखौ नोजोर बोनाय आरो होबथानायनि राहा लानाय थांखिजों हानजा सुरदों। न'खर दाखानाय हौवा हिन्जाव बिसि फिसाय बा सासे सानै गथ' गोनां बिमा, सासे सानै गथ' गोनां बिफा, बिसोरनि गेजेराव जा गावसोरनि मोजां मोनलायनायनि गेजेरजों सोरबाया हौवाखौ गारनानै गावनि फिसायखौ गारनानै गुबुन फिसायजों दैखारलांदों आरो बै हौवायाबो गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हिन्जाव लानानै दैखारलांदों आरो गुबुन हिन्जाव न'खराव लाबोनानै हाबा लादों। बेफोरखौ जोङो दिनैनि बे कमिटिनि गेजेरजोंनो सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे होबथागोन। नंगौ, नोंथांमोना बयबो नोजोर होबा नुगोन जोंनि एन्टि ससियेल जि एक्टिभिटिसफोर बेयो सानफ्रामबो सानफा एफा बांबोगासिनो दं। उन्दै बैसोआव हाबा जानाय आइजोआनो जा हौवायानो जा लांखारलायनाय, तास गेलेनाय, जोंनि जायगायाव माखासे ड्राग्स सोबनाय, उन्दै उन्दै गथ'फोरा ड्राग्स सोबनाय बे बांबोगासिनो दं। फारसेथिं आब्रुथि गैयै जि ड्रेसफोर गाननाय जों बेफोरखौबो नोजोर होबा नुनो मोनो। बेखायनो मोनफ्रोमबो बिथिंखैजा जेन सांग्रांथि जायो आरो जोंनि जायगायाव जों गोग्गो समाज मोनसे गोदानै दाफिननो हागोन नामा, बे थांखिजों आरो बे नोजोरजों जोङो बे एन्टि ससियेल एक्टिभिटिस मनिटरिं कमिटि दानाय जादों। बेवहाय दं आबोब, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बे बाजारनि रुपहि बाजारनि डेभेलपमेन्ट कमिटि आरो जोंहा मोनसे आफाद दं रुपहि एरिया एन्ड टाउन प्लेनिं कमिटि, बेबो दङ। बे गासैजों जों खौसे जानानै आरो बाथौ आफाद बे खौसे जानानै बे आफादखौ दादों आरो दिनै गिबियै हानजा सुरनायखौ जों लादों आरो दिनैनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो रुपहि आन्सलिकनि मोनफ्रोमबो जायगायाव बे बेनारखौ जों होनाय जागोन। दा जों बेखौ होबथानायनि बेनो गिबि जों स्टेप लाग्रोदों आरो बेनि उनाव जोङो मा राहायै जों बेनिफ्राय गोजान जानो हायो, होबथानो हायो, बेखौ जों आरो बे आफादनि गेजेरजोंनो सावरायनाय जागोन आरो बै फुजा कमिटिनो गथायनाय जागोन आरो जेन नैबे खामानिखौ जों बे फुजाफोराव मावनो नाङा बा मावनो मोननाय नङा। जिहेथु दा बेखौ होबथानायनि मोनसे लामाया बेनो, जोङो गौथुमफोरा बेखौ थोंजोङै होबथानो हानाय नङा। बेखौ होबथानो थाखायबा गिबियाव बै न'खरनि गारजेनफोरा जोंखौ मदद होनांगोन आरो बै न'सुंसेनि मानसिफोरा बेखौ नोजोर होनानै हयथ' इनफरमेसन होनांगोन, न'खरनोबो गारजेनफोरनि इनफरमेसन होनांगोन आरो रायजोआ गोख्रोङै बेनि सायाव बेबस्था लानांगोन आरो बै रायजोजों न'खरजों लोगो जानानैसो जोंनि बे आफादा बेखौ होबथानायनि राहाखौ लानो हागोन आरो आं बेखायनो गिबियाव खावलायग्रोयो, जोङो दिनै बुंदोंबाबो गुबैयै न'खरा मोनफ्रोमबो जेंनायाव खालि उन्दै हाबा लानाय नङा, खारलांनायनिल' नङा, ड्राग्स जानायनि बेलायावनो जा मोनफ्रोमबो बिथिङाव बे न'खरा खिन्थु गुबै गाहाय राहाखौ लाग्रोनांगोन। बिनि उनावसो गौथुमफोरा बेखौ माखासे राहानि गेजेरजों होबथानो हागोनखौ आं मिजिं थियो। उननि समफोराव जोङो बेखौ कमिटिया मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों बे जोङो गामि आफादाव थांनानै बा दिनैनि गेजेरजों जोङो गामि आफादाव मोनसे मेसेज हरगोन जे गामि आफादनि मानसिफोरखौ लाफानानै जा जोंनि गथ' गथाय बे गथ' गथायफोरा जा गाज्रि लामाजों
थांदों बेफोरखौ जों माबोरै होबथानायनि राहा लानो हागोन बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों जों गामि आफादखौ सांग्रांथि होनाय जागोन आरो बेनि गेजेरजोंनो गामि आफादा जोंखौ मदद होनांगोन आरो जाय गामिनि समाज न'खरफोर बिथांमोना जोंखौ हेफाजाब होनांगोन हेफाजाब होनायनि गेजेरजों जों निस्सय बे खामानिखौ मावनो हागोन आरो फोसाबलांनो हागोन। रेलि खालामदों होनना फोरमायगोन दिनै नोंथांमोना दिनै जोङो रुपहि ओनसोलाव जोंनि रुपहि बाजाराव माखासे जेरैहाय जौ फाननाय थिर खेला गेलेनाय जोंनि रुपहि बाजाराव जागासिनो थादों बेखौ जोङो खालिबोल' रुपहि बाजारावल' बे रेलिखौ लानानै जोङो दिनैनि गेजेरजों सांग्रांथि हरनाय मेसेजखौ लानाय जादों। जिहेतु बिदि आयेननि माबा मोनसे राहा लागोन दिनैनि बे फोस्रावनायनि गेजेरजों जों जा बिथोनफोरखौ होनानै जोङो बेनाराव लिरदों जाय सुबुंफोरा बे बिथोनफोरखौ मानियाब्ला एबा जोंनि खामानि लानाय मावनो लानाय खामानिफोरनि सायाव जुदि हेंथा होयोब्ला जों आफादा बे कमिटिया गोख्रोङै राहा लानाय जागोन आरो जुदि बे जोंनि आफादनि सायाव बिथांमोना जोंखौ नाखस खालामोब्ला जोङो आयेननिबो राहा खालामनाय जागोन। दिनै जोङो ससियेल मेडियाफोराव नुनो मोनदों आरो खोनानो मोनदों जोंनि जा न'खर दाखानाय हौवा हिन्जाव बिसि फिसाय बा सासे सानै गथ' गोनां बिमा सासे सानै गथ' गोनां बिफा बिसोरनि गेजेराव जा गावसोरनि मोजां मोनलायनायनि गेजेरजों सोरबाया हौवाखौ गारनानै गावनि फिसायखौ गारनानै गुबुन फिसायजों दैखारलांदों आरो बै हौवायाबो गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हिन्जाव लानानै दैखारलांदों आरो गुबुन हिन्जाव न'खराव लाबोनानै हाबा लादों बेफोरखौ जोङो दिनैनि बे कमिटिनि गेजेरजोंनो सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे होबथागोन आरो होबथानायनि गेजेरजों न'खराव दायित्व लानांगोन न'खरनि बिमा बिफा आरो गामि समाजा।